बाक्सा जिल्ला बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा दिनै मोनसे खौरां मेल खुंनानै आसाम सरकार आरो बिटिसि खुंथायनि हेंथायै खुद्रिखांदों। बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा गोजोन गोरोबथानि मुङाव गावसोरखौ फान्नायनि अजद दैखांनानै रादायनि दफाफोरखौ मावफुंनायाव आसाम सरकार आरो बिटिसि खुंथाया थगायगासिनो दं होननानै मख'यो। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ आथिखालाव बारग' एनडिबिनि दुखु दाहाफोरखौ बुजिनो नाजायाखै होन्नानैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो। लोगोसे खायसे बर' लाइमोनफोरा एनएलएफबि मुंनि मोनसे बिग्रायारि आफादनि जोनोम होनायखौ दुखुनांथाव होननानै फोरमायथिना रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिबि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानानै जिउ खुंनो गोनां जानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांदों। बे रिहेबिलिटेसननि बिखय आं फंनैसो बुंनोसै। दिनै बे बायदिसिना जोंनि एग्रिकालचार बा अमा फिनाय दाउ फिनाय बायदिसिनाखौ जों मोजां मोनाखै आरो गले गले बे निउसाव जोङो आरो जोंनि गासैबो एक्स एनडिबि सोद्रोमाफ्रा गले गले खेवफोथार होबाय दं आरो रिपर्ट खालामबाय दङ आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो जोंनि भारत सरकारनि सायाव। दिनै गले गले जों लाजिनांगौ जायो जे निउसाव बारम्बार जोङो बेबायदि रिपर्टारखौ रिपर्ट होबाय थानो जोङो लाजिनाय मोनबाय। दिनै सारमोना प्रमद बर' सार आरो हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बे जोंनि जिथु रिपर्टाराव जों रिपर्ट होदों बेनि एन्सार कुइसनखौ होयोब्ला जोंनो थाबैनो मोजां जागोन आरो जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ गासैखौबो रिहेबिलिटेसन गासैबो जोंनि जायब्ला दैदेनगिरि फेरेंगा सारमोनखौबो जोङो गेजेराव खावलायो बे गासैबो खामानिखौ थाबैनो मावगोन आरो जोङो बे खेबनिफ्राय बारम्बार बे मासनिफ्राय बारम्बार जोङो निउस रिपर्टाराव जबाय थानो हाया। बे रिपर्टार माबाखौ जोंनि जिथु सोंथि बेखौ एन्सारखौ थाबैनो होबा जों मोजां जागोन। जाहाथे जोंखौ ओरैनो बेबायदि फुथला बायदि मोसाबाय थाबा आरो जोंनि बे गोसोफोरखौ एनि टाइम डाउट खालामबाय थाबा जोङो बाध्य जागोन जे जोङो रागा बा मोनसे बेलेग लामाजों थांनायनि आयदा लानाय बा हाथियारखौनो हमफिननाय जोंनि गोसोआव फैखांगोन। बेनिखायनो बे मासनि गेजेरावनो जोंनि गासैबो एक्स एनडिबि सोद्रोमाफोरनि मावनो गोनां हाबाफारिखौ थाबैनो मावबा जों मोजां मोनगोन। नङाब्ला जोंनि गासैबो आरो एक्स एनडिबिफोरखौ आङो मोनसे आंनि गोसो गोरबोजों गुरै खावलायनाय थायो जों गासैबो ज' जानानै मोजाङाव फैनो आरो बे जिथु मावनो गोनां हाबाफारि जों गासैबो जेबो हिंसा हिंसि जिथु दुखु मोनलायनाय बेफोरखौ नागारनानै जों खौसे जानानै जाहाथे बे खामानिखौ आवगायनो एबा आगान सुरनो हायो बेखौ आङो गोरायैनो खावलायहरबाय आरो बेजों लोगोसे जोंनि गासै मावनो गोनां गिबियावनो आंनि फालिनिफ्राय बुंदों आङो दायो एक्स एनडिबि एस संबिजिर बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों। दा जोंनि लोगोफोर गोबां जांख्रिथार लोगोफोर जेलाव दङ बिसोरखौ थाबैनो हगारनांगौ सरकारा। नैथियाव जाहैबाय जोंनि बे एमप्लयमेन्ट जिथु बिटिआर इमप्लयमेन्ट जायाखै बेखौ जियालनिफ्राय जिखिनि गनो गोनां दङ बिसोरखौ हगारनानै एमप्लयमेन्टखौ खालामनांगौ। आरो थामथियाव जाहैबाय जोंनि एनडिबि जांख्रिथार लोगोफोर जेमा दङ गासैबो सरकारनि अनसुंथाइखौ थाबैनो मोननांगौ। आरो ब्रैथियाव जाहैबाय जोंनि थैनायफोरनो सरकारा जिथु अनसुंथाइ होगोन होन्दोंमोन बेखौ थाबैनो नांगौ। बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। जोंना एक्स एनडिबिफोरनि बेसेबां फैनो गोनां पुलिस भेरिफिकेसन फैयाखै बेनि थाखाय थाबनो फैनांगौ होननानै जों फेरेंगा सारखौ आरो सारखौ बुंथ'नाय जाबाय। बेनि थाखाय थाबनो फैनांगौ जोंनि लोगोफोरा बहुद दंखायो फैनो गोनां फैयासै बेनि थाखाय थाबनो फैनांगौ आरो बेनो।